जों हाग्रामानि बिहावनि साहा बागानखौ एरखुनो थाखाय अलरेडि अर्डार होखाबाय आरो बिनि थाखाय जोङो रांखान्थिबो थियारि खालामनानै दोनखाबाय। बै देरहासारनि साहा बागानखौबो जों रायजो राजाफ्रा ज' ज' जाजाय थांनानै दिनै जों एरखुनो थांनांसिगौ। जोंनि इउपिपिएल दोलोआ हाग्रामाखौ फेजेननो थाखाय देबेरगावआव सासे आइजो बिजाथि नांगौ। नांगौना नाङा रायजोफोर? आइजोसो नांगौ। देबेरगावखौ जोङो दखलाव लाबोगोन आरो बे देबेरगावनि थाखाय जोङो हौवा मानसिखौ जोङो टिकेट होलायनाङा। हिनजाव मानसिफ्रानो ज' ज' जाजाय लोगो नांनानै आखाइजों आखाइ हमनानै हाग्रामाखौ फेजेननो दिनै नोंथांमोना ओंखारबोदों। सोलायनाया जोंनि गेजेराव फैदों। जाय हाग्रामाया बुग्लुं सुग्लुं खालामनानै सिगि सग' खालामनानै गावखौ फोथायै मानसि दङब्ला साखनद्रा थोनहरनानै 20-30 बोसोर सासन खालामनायनि बाथ्रा बुंदोंमोन। बे हाग्रामानि केरेक्टारखौ दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनानै होनो नागिरदों। बे हालामनि रायजो राजाफ्रा मिथिगौ निउ देबेरगाव, गोदान देबेरगाव होननाय मोनसे गामि दङ मेडिकेल कलेज खाथियाव। बे गामियाव 25 घर मानसिफ्रा रायजो जायो। बिनिनो 17 घरा एक्स बिएलटि मावथि लोगो बिथांमोननि नखर। थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथांखौ जिग' थांनानै बुंहैदोंमोन जोंनि हाखौ मियादि फाट्टा खालामनानै हो होननानै। नाथाय बिथांमोना हाग्रामानि सरकारा गावसोरनि मावथि लोगोफोरनि हाखौनो मियादि खालामनानै होआखै। आरो बिथांमोना 100% बिपिएफ सापर्टारमोन। नाथाय जोंनि सरकारा मानाव गेदेर मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि दोलोनि सापर्टार नङाबाबो बे गामिनि 25 नखरखौ जोङो हानि पाट्टा बानायनानै होयो। आरो बिथांमोना दिनै खुसिनि मोदैजों सान्थियै रायजो जागासिनो दङ। निउ थिलाफारा गामि होननायखौबो नोंथांमोना मिथिगौ। गोदान थिलाफारा होननाय गामि। बे थिलाफारा गामिनि मानसिफ्राबो हा मियादि फाट्टा मोननो थाखाय खाराव माराव गाबबाय बायदोंमोन। हाग्रामा महिलारिनि खाथियाव थांनानै बुंहैदोंमोन जोंनि हाखौ मियादि खालामनानै हो होननानै। नाथाय बिथाङा होनदों थै जाम्बाफोर, बे हाया बर'नि जोबखा। नोंथांमोना खोनाबा आसरित मोनगोन। जोंनि दिनैनि एमएलए लरेन्स इस्लारिनि न'आ आरो बिथांमोननि गामिया दिनैसिमबो मियादि नङा। मानोना बे गामिफोरखौ खाथि खालानि रायजोफोरखौ बिथाङा दमन खालामनानै दोनदोंमोन। गावनि बेरेखायै थाङोब्ला सोलोयै बोलोयै बिथाङा गादबनानै दोनोमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों बिथाङा रायजो राजानो हा दखरसे होआखै। नाथाय गावनि बिहावनि नखरनि नामाव, गावनि फिसालथेनि मुङाव बिथाङा 3000 रिजार्भ फरेस्टखौ फोजोबस्रांनानै साहा बागान गायसनदों। जाय साहा बागाननि फिथाइजों दिनै बिथांमोननि नखरा रोहो रोहो रायजो जादों। सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, समा जुदि थारैनो जोंखौ मोजाङै मोजां थोनोब्ला जों हाग्रामानि बिहावनि साहा बागानखौ एरखुनो थाखाय अलरेडि अर्डार होखाबाय आरो बिनि थाखाय जोङो रांखान्थिबो थियारि खालामनानै दोनखाबाय। नोंथांमोना सापर्ट खालामगोन ना खालामा हाग्रामानि साहा बागानखौ एरखुनायखौ? अकल हाग्रामार নহয়, हाग्रामार শহৰৰ নামত 3000 বিঘা চাহ বাগান আছে। দেৰহাছাৰৰ নামতো 13000 বিঘা साहा बागान आसे। बै देरहासारनि साहा बागानखौबो जों रायजो राजाफ्रा ज' ज' जाजाय थांनानै दिनै जों एरखुनो थांनांसिगौ। जोंनि इउपिपिएल दोलोआ हाग्रामाखौ फेजेननो थाखाय देबेरगावआव सासे आइजो बिजाथि नांगौ। नांगौना नाङा रायजोफोर? आइजोसो नांगौ। देबेरगावखौ जोङो दखलाव लाबोगोन आरो बे देबेरगावनि थाखाय जोङो हौवा मानसिखौ जोङो टिकेट होलायनाङा। हिनजाव मानसिफ्रानो ज' ज' जाजाय लोगो नांनानै आखाइजों आखाइ हमनानै हाग्रामाखौ फेजेननो दिनै नोंथांमोना ओंखारबोदों। दिनै 12,000 मानसिया गेदारिं जादों। बे 12,000 नखरनि
सासे सासेया सानै सानै जेरावहाय गावनि आंगो बिसाय गावनि आंगो बिजामादै गावनि आंगो बिहामजो फिसाफोर दङ बिसोरखौ ज' खालामोब्ला जोंनि बे 12,000आ 36,000 जोङो भट मोननो थांगासिनो दङ देबेरगावआव हाग्रामाया जेनखाबाय रायजोफोर हाग्रामाया जेनखाबाय आरो देबेरगाव हालामनिफ्राय जाय टिकेट मोननानै देरहालांगोन आंहा फोथायनाय दङ शिबसारा नोंथांमोनखौ देबेरगावखौ अनगोन आरो नोंथांमोननो बेसेन गोसा मोनसे बयनिख्रुइबो देरसिन बिफावनि एबा आयदानि सासे मोजां इएमखौ नोंथांमोननो होनाय जाथों आं बेखौ दिनै नोंथांमोननि जानानै शिबसारनि खाथियाव रिक्वेस्ट खालामबाय।